बिथांमोना बाहागो लादों आंबो बाहागो लादों आं जोबोद मोजां मोनदों आं गिबियावनो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ साबायखर बावो आरो जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारी सार बिथांखौ साबायखर बावो बिथांमोना नैबे जोबोद गोनांथि जे गुडविल मिशननि दोंथाम लामा आरो दोंसे दालांखौ बेरगाव ओनसोलाव होबाय बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावबाय आरो रायजो राजाया बेखौनो फोथायनायला मानोना जोंहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा जि मोनबा गेरेन्टि खोथा होनानै रायजो राजानो खोथा होनानै आरो रायजो राजाया जोंखौ पावाराव लाबोबाय आरो दाखालि बावै जोंहा बिटिसि एकर्डआव बे मोनबा गेरेन्टि हा गैयैफोरनो हा होनाय आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो फैसा अनसुंथाइ होनाय लेंग्रा लिंगिरि आरो सिनियर सिटिजेननो फैसा अनसुंथाइ होनाय साख्रि मोनै बेखार लाइमोनफोरनो अनसुंथाइ होनाय आरो गोरिबफोरनो मैगं फाननानै जाग्रा हाजिरा मावग्रा बिथांमोननो अनसुंथाइ होनाय जे मोनबा गेरेन्टिखौ दाखालि बावै जोंहा बिटिसि एकर्ड डेनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा लन्च खालामबाय जाय बिथांमोनहा एप्लाइ खालामदों बिथांमोना दा फारि फारियै बे बिटिसि सरकारनिफ्राय होनाय अनसुंथाइ राङारि अनसुंथाइ बेखौ बिथांमोनहा मोनजोबगोन आरो बि मोनबा गेरेन्टिल' नङा मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा बिटिसि ओनसोलाव जौगानायखौ रायजोफोरनो गोनांथि गोबां कलेज स्कुल इउनिभारसिटि बानायनायनि बिथांखि लादों अफिस बानायनायनि बिथांखि लादों आरो लामा दालां बानायनायनि बिथांखि लादों ओंखायनो जोङो फेस वाइसआव दा रायजो राजाया सोरबा साननो हागौ जोंनि लामाखौ मानो बानायफैयाखै जोंनावबो दालां नांगौमोन होननानै ओंखायनो जाय लामाखौ नांगौ बिपिएफ सरकारा मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा खोनादों हाग्रामा महिलारी सारनिसिम सहैदों बेखौनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा गोनांथि होननानै फेस वाइसै लामा बानायनाय हाबाफारि दालां बानायनाय हाबाफारिखौ लादों जेराव मोनाखै बेखौबो मावनायनि हाबाफारिखौ मावनायनि थांखिखौ जों लागोन ओंखायनो लामा इनफ्रास्ट्राक्चार जौगानाय लामा दालां बानायनाय जों बानायनाय हाबाफारिखौ सोलिगासिनो दङ मावलांबाय थागोन बेजों लोगोसे सेंग्रा सिख्लाखौ साख्रि होनाय जोंहा सिएसबि बर्ड दाबाय आरो सिएसबि बर्ड दानानै सिएसबि बर्डनि मानगोनां चेयारमेन मेम्बार बिथांमोना अबे डिपार्टमेन्टआव बेसेबां पस्ट खालि दङ आरो मा डिपार्टमेन्टआव एसआइउ मोनखानाय दा बेखौ बिथांमोनहा डिपार्टमेन्टेलनि अफिसारफोरजों मिटिं खालामनानै पस्ट भेकेन्सिनि लिस्टखौ लागासिनो दङ आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सार दैदेननाय बे बिपिएफ सरकारा थाबैनो रोंगौथि गोनां लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ मैया बावैसो जिहेतु मिनि सेक्रेटारियेट बिदै मावख'खौ खालामगासिनो बेवहाय साख्रिनि थिसननायनि बेलायाव माबायदि जागोन सिगांनि थाखानायखौ लाबोगोन ना गोदान एपइन्टमेन्ट जागोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारखौ जों साबायखर बावनांगोन आरो आसामनि चिफ मिनिस्टारखौ जों साबायखर बावनांगोन नर्थ इस्टआव 10टा 6 शेड्युल दङ कार्बि आंलंआ बिथांमोनहा बेबायदि फेसिलिटि गैया डिमा हासावआव गैया त्रिपुरायाव गैया बे 6 शेड्युलाव मोननै सेक्रेटारियेट थानाय जोंहासो एग्जाम्पल दिनै उदालगुरिनि रायजो राजानि दुखु दाहाखौ हाग्रामा महिलारी सारा मिथिगौ जे बिटिसिआव थाङोब्ला सासे कन्ट्रेक्टरा बिलनि खामानि मावोब्ला क'क्राझाराव थांनो गोनां जायो हटेलाव थानो गोनां जायो दा ओंखायनो बाक्सा उदालगुरि आरो सनितपुर पार्कनिफ्राय हाबनाय माखासे रायजो राजा बिथांमोननि बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा इलेक्सनाव खोथा होखानाय बादियै सरकार दानायनि उनाव उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट बेखेवबाय बाव आसामनि चिफ मिनिस्टार साराबो बाहागो लाफैदों दा बेनि थाखाय जों साबायखर बावगोन आरो नोंथाङा सोंनाय बादियै साख्रिनि बेलायाव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड मोनसे अफिस सालायनोब्ला अफिसारबो नांगौ बे अफिस सालायनो थाखाय 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रि मावग्राबो नांगौ सुगिदार पियनबो नांगौ जायो मोनसे अफिस सालायनोब्ला दा ओंखायनो बे अफिसाव अफिसारफ्रा माखासे ओरै जागोन नाथाय आं सानो 3rd ग्रेड 4th ग्रेड सुगिदारनिफ्राय लानानै बेसेबां जिहेतु 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ जोंनि बिटिसिआनो एपइन्टमेन्ट होनो हाखायो बे मिनि सेक्रेटारियेट जानायाव अकल उदालगुरि आरो मा होनो बे ओनसोलनिल' लाब जाया सारा बिटिसिनिबो लाब जागोन आरो स्पेसियेलि आं सानो बेयाव गोबां रिक्रुटमेन्ट लेखा गोरों सेंग्रा सिख्लाया साख्रि मोनगोन 3rd ग्रेड 4th ग्रेडनिफ्राय लानानै आरो जोंहा पियन सुगिदारनिफ्राय लानानै आरो माखासे गिदिर थाखोनि अफिसारफोराथ' सिस्टेमजों फैगोन हयथ' अफिसार जानोब्ला नोङो एसिएस पास जानो नांगोन आइएएस पास जानो नांगोन बेयावबो थागोन आइएएस अफिसाराबो नाथाय
4 ग्रेड 3 ग्रेडनि साख्रिखौबो जोंनि मानसिफोरानो मोनगोन बेयाव जोंहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सायाव फोथायनाय दङ जिहेतु रन्जन दैमारिनि खोथा गोबां दान्थे बिदान्थे जागासिनो थायो आरो थांनाय जिथु सेक्रेटारि आरो सेक्रेटारि हिसाबै जि सेक्रेटारिनि जिथु बिबान मोनदोंमोन मा बोसोर सोलायबाय बेयावबो सफैनो हायासै मा सानदों सिगनेटरि बिथांमोनखौ मान होनो नांगोन आरो बिनि मेन दायित्वआ प्रमद बर'मोन बिनि मेन दायित्वआ गोबिन्द सारमोन बिनि मेन दायित्वआ जोंहा फेरेंगा बिथांमोनहामोन नाथाय बिथांमोनहा थारलायैनो जोंनि बिग्रायारि बिथांमोननि दुखु दाहाखौ खोनासङासै जोंनि बिग्रायारि बिथांमोननि प्रब्लेमखौ बिथाङा सल्भ खालामनो नाजायासै मावनांगौमोन मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा नाथाय बिथांमोनहा दिनै दायित्व लायासै दिनै गोबां संग्रामि एनडेबिनि बिथांमोनहा जेलाव थानो गोनां जाबाय आलाय सिलाय जाबाय बिनि नाथाय गुबै दाया मानाव गेदेर प्रमद बर'नि नाथाय बिथांमोनहा 5 बोसोराव जोगारथारबाय 5 बोसोराव जेबो मा होनो बिथांमोना बख'नायनि केस फोजोबनायनि खामानिखौनो मावासै नाथाय सुबुं माहारिखौनो मोजां मोनग्रा बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि दुखुखौ अरायसम सल्भ खालामनो थाखाय नाजाग्रा सुबुं माहारिनि थाखाय अरायसम हेफाजाब होग्रा आथिखालनि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा सरकार फैफिननायनि उनाव बिथाङा बे इस्युखौ लानानै भारत सरकार आरो आसाम सरकारजों सावरायदों आरो जों गभर्नमेन्ट फैखांनायनि उनाव नोंथांमोनहा ससियेल मिडियायावबो नुदों माखासे बिग्रायारि जाय बिथांमोनहा जेलाव दंमोन दा बिथांमोनहा सोरबा सोरबा गबोगासिनो दङ आरो आं आसा खालामो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव रन्जन दैमारि सार बिथाङाबो गगोन आरो रन्जन दैमारि सार बिथांजों लोगोसे गोबां केडार्सफोराबो गगोन आरो गनानै बिथांमोनहा उदां अख्राङाव फैनानै ओनसोलनि जौगानाय समाजनि मोजां खामानि बिटिसि डेभेलपमेन्ट खामानियाव बिथांमोनाबो मावफैनाय बाहागो मोनगोन बेखौ आंहा फोथायनाय दङ हाग्रामा महिलारि सारनि सायाव फोथायनाय दङ मावनांगौमोन प्रमद बर' मावनांगौमोन गोबिन्द बसुमतारी मावनांगौमोन फेरेंगा नाथाय बिथांमोनहा गावसिनि केडार्सनि दुखु दाहाखौनो खोनासङासै अब्लाबो सुबुं माहारिखौ मोजां मोनग्रा मानसिनि थाखायनो सिन्था खालामग्रा साफ्रोमबो आफाद बासिया मालासिनो हारि धोरोम बासिया मालासिनो साफ्रोमखौबो मोजां मोनग्रा जोंनि आथिखालनि बिटिसि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गावनि लेभेलाव आसाम सरकार आरो भारत सरकारजों सावरायनानै समाधान खालामनो थाखाय बे जुजिगासिनो दङ पाब्लिक मेन्डेट लानानै बिटिसिनि जिथु खुंथाय बेखौ प्रिपेयार लानानै फैबाय थादों एसेमब्लि इलेक्सन बेवहाय माबायदि हाग्रामा महिलारि सार माने जौगानाय हाग्रामा महिलारि सार माने फोथायनाय हाग्रामा महिलारि सार माने कमिटमेन्ट प्रमद बर' माने थगायनाय इउपिपिएल माने जाख्ल'नाय इउपिपिएल माने मिसा खोथा बुंनाय दा ओंखायनो थांनाय बिटिसि इलेक्सनाव प्रमद बर'खौ जोगारनानै इउपिपिएलखौ जोगारनानै जोंनो बिपिएफनो मेन्डेट होदों बिपिएफनो सरकाराव पावाराव लाबोबाय दा ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा रायजो राजाखौनो गिदिरसिन रायजो राजाया गोसो जायोब्ला सरकार सोलायनो हायो रायजो राजाया गोसो जायोब्ला प्रमद बर'मोनखौ गाज्रि लेभेलाव फेजेनो आरो मोजां लेभेलाव जोंनो बिपिएफनो पावाराव होबाय आरो बे रायजो राजानि मेन्डेट लानानै जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना रायजो राजानि जानानै खामानि मावगासिनो दङ आरो एबारबो एमएलए इलेक्सनाव थांनाय बिटिसि इलेक्सनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ फोथायनानै जेरैबादि मेन्डेट होबाय भट होबाय एबारबो एमएलए इलेक्सनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ फोथायनानै जोंनि एमएलए केन्डिडेट बिथांमोना देरहाजोबगोन आरो बे ओनसोलाव जौगानाय बे ओनसोलाव डेभेलपमेन्ट खामानि मावनो थाखाय सुबिदा होगोन बेखौ जोंहा रायजो राजानि सायाव फोथायनाय दङ आरो रायजो राजाया फिन खनसेबाव जोंनो 15टा समस्तियाव बिथांमोनहा भट होनानै एनडिए केन्डिडेट हिसाबै जोंखौ देरहाहोजोबनानै दिसपुराव फाथायहरनानै बिथांमोनहा जौगानाय डेभेलपमेन्ट गोबां कलेज इउनिभारसिटि बानायनो गोनां दंबावो गोबां जोंहा डेभेलपमेन्ट खामानि मावनो दंबावो बेयाव जोंनो मदद होगोन बेखौ जों रायजो राजाखौ फोथायनाय दङ दिनै खासिया फोथार भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय खासिया फोथार भेरगाव तिनिआलि लामाखौ जोङो अन्थाइ खाम्फा गायसननो फैदों चिफ मिनिस्टार गुडविल आरआइडिएफ 31 बियो मोनसे प्रजेक्ट आरो रायजो राजाफ्रा एसे आवगायाव खोन्थादों बे लामाया गोबां बोसोर गोग्लैनानै दङमोन माने दैज्लां समावहाय थांलाय फैलायनि जथेस्थ' उसुबिदा जायोमोन आरो दिनै बे लामाखौ रायजो राजाफ्रा मोननो हाबाय आरो बेनि थाखाय
जोङो जोंनि बिटिसिनि माने गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी सारखौ धन्यबाद जासिनांगोन सरकार दानाया दासिम माने 4 दान 4 मासल'सो जादों 4 मासावनो गोबां लामा दालां बायदिसिना माने अनुष्ठानफोरखौ दिनै बेखेवबाय थानाय नोंथांमोना नुदों आरो फैबाय थानाय 5 बोसोर कमप्लिट जानायनि आवगाय जोंनि सरकारा गोबां माने डेभेलपमेन्ट जागोन आरो दिनै खाग्राबारि बे ओनसोलनि भेरगाव समाजनि साना रायजोफ्रा जोबोद माने गोजोननाय फोरमायदों आरोखि मानोना गोबां खस्थ' जायो स्कुलाव थांनाय स्टुडेन्टफोर जोंहा माने बे ओनसोलनि रायजो राजा टाउनाव फैनो थाखाय जथेस्थ' उसुबिदा जायोमोन किन्तु दिनैनिफ्राय बिथांमोननि गोलाव समनि जि मोनसे प्रब्लेम सोलिबाय थादोंमोन बे प्रब्लेमा दिनैनिफ्राय गैला जासिगोन आरो बिथांमोना ब्लेक टपिं फाखा लामा लोगोसे कालभार्ट बे लामायाव बिथांमोना मोननो हासिगोन आरो बिथांमोना उन समावबो बायदिसिना डेभेलपनि थाखाय जोंनि सरकारनिफ्राय सुबिदा मोनबाय थागोन आरोखि दा बे समाव नुनो मोनदों जिहेतु बड'लेण्ड एरियायाव गोबां गामि दङ जायफोर गामिया दासिमबो सरकारनि आसुलि मोनाखै लामा सामाया जायाखै जायनि जाहोनाव हान्था मेलानि थाखाय दिनै चिफ मिनिस्टार सारा दाखालि बावै 10 तारिखआव क'क्राझाराव माने जोंनि बड'लेण्ड एकर्डआव बिथाङा फैदोंमोन बिनि थाखाय आलदा माने 1000 पेकेज स्पेशली लामा आरो दालां बानायनो थाखाय दाखालि डिक्लेयार होबाय बेनि बादैबो चिफ मिनिस्टार गुडविल दङ बेनि गेजेरजोंबो गोबां माने प्रजेक्ट हमखाबाय सेन्ट्रेलनिफ्राय आरो गोबां पेकेज फैगोन आं दिनै बेखौ खुलायै बुंथ'ला नोंथांमोननो बियो माने अफिसियेल खोथा माने गोबां माने पेकेजनि थाखाय जोंनि चिफ सारा दिल्लीयाव थांनानै रायलायबोखाबाय आरो गोबां माने पेकेज फैबावगोन जोंनाव माने स्पेशली लामा दालां आरो माखासे अनुष्ठान प्रतिष्ठान माने गायसननो थाखाय आरो बेखौ मावफुंनो थाखाय जोंहा फाइनान्सियेल पेकेज फैखासिगोन सेन्ट्रेलनिफ्राय दा जोंहा जेबो प्रब्लेम जानाय नङा 5 बोसोराव गोबां माने जोंनि बिटिसि ओनसोला डेभेलप जागोन हाब्रु गानो गोनां जानाय नङा रायजो राजाफ्रा माने लामा दालां माने मावै माने जायै बेबायदि जानाय नङा 5 बोसोराव बिराद मोनसे स्पिड माने डेभेलप जागोन दा बेनि थाखाय जोंहा माने साननांगौ जेबो गैया जोंनि सरकारखौ रायजो राजाफ्रा लाबोदों डेभेलपमेन्टखौ साननानै दा बेनि थाखायनो बे डेभेलपमेन्टआ जोङो 4 मासावनो जाबायदि माने जोङो प्रजेक्टफोरखौ लाबाय हमबाय बेखेवगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो नैबे इलेक्सन जोबनायनि उनाव आरो गोबां प्रजेक्ट गोदान प्रजेक्ट नोंथांमोना नुनो मोनगोन आरोखि बे लाखनि बेलायाव गोबां जों दावराव जाबाय थादों बुंबाय थादों जे नोंथाङा सासे सेन्ट्रेलनि इयुथनि प्रेसिडेन्ट जानानै गोबाङानो इउएसफ्रा खस्थ' खालामदोंमोन बे स्किलखौ मोननो थाखाय गोबाङानो नेना दङ 20 तारिखआव होगोन होनना खोनानो मोनदों 100 crore जितु इयुथ डेभेलपमेन्टनि प्रजेक्ट अलरेडि माने चेक जाबाय 5,000 जन इयुथनो जोङो अलरेडि चेक दानबाय आरोखि बेंकआव दा बेखौ 20 तारिखनिफ्राय जोङो होगोन कन्टिनिउ सिरियासलि होलांनानै 27 तारिखआव बे माने 2 लाख थाखा होनायखौ जों फोजोबगोन आरो बिनिफ्राय सेकेन्ड लिस्टखौ जोङो इलेक्सन जोबग्रोमोना खालामगोन टटेल माने 15,000 दाखालि बावै चिफ मिनिस्टारा होनलांनाय 15,000 प्लास जोंनि बिटिसि सरकारा होनाय 5,000 इलेक्सन जोबनायनि उनाव टटेल माने 20,000 जोंनि बेखार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माने 2 लाख थाखाखौ मोननो हागोन आरो गोबाङा कनफिउज जादों बेखौ लन नामा होनना सोंला फैदों बे 2 लाख थाखाया लन नङा एकालिन वान टाइम पेमेन्ट माने खेबसेनो बेखौ होनाय जागोन आरोखि जोंनो जेबो होनाङा सुदबो होनाङा बे लनबो नङा बेखौ मारिफिननाङा जोङो बेखौ माने बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे बिजनेस मावनानै जानो हायो बायदिसिना खामानि मावनानै जानो हायो बिनि थाखाय 2 लाख थाखाखौ वान टाइम पेमेन्ट हिसाबै होनाय जागोन मणिपुरनि मा बुङो सार मणिपुरनि गोबां दिनै बुंबाय थादों खुद्रिबाय थादों सार बेनि बेलायाव जेनेबा मोनगोन जायफोरा थालांबाय बिथांमोना सिन्था खालामनाङा आङो दिनै रायजोफोरनि सिगाङाव नोंथांमोननो फोरमायदों इलेक्सन जोबग्रोमोना जोङो सेकेन्ड लिस्ट बानायगोन आरो बियो कन्टिनिउवास प्रसेस खेबसेल' होनानै दलद थानाय नङा माने बेखौ बोसोरफ्रोमबो होलांबाय थागोन जायफोरा थालांबाय बिथांमोना इलेक्सन जोबनायनि उनाव जोङो मोनफ्रोमबो ब्लकआव अर्डार हरगोन आरो ब्लकफोरा लिस्ट बानायनानै जोंनो सेन्ट्रेलाव साबमिट होगोन आरो जोङो लगेनो बयनोबो 2 लाख थाखा होनायनि प्रसेसखौ जोङो खालामगोन आरो नेक्स्टआव सेकेन्ड लिस्टआव जोङो दानिख्रुइ बांसिन बुरजा मानसिफ्रा मोननो हागोन आरो जेबो सिन्था नांगौ गैया लासुंदि खालाम सार नोंथांमोना थिग बेबायदिनो दिनै नोंथाङा सिएसबो थानाय हिसाबै थानाय हिसाबै गोबाङा दिनै इयुथफोरनि दिनै साख्रिनि थाखाय गोबां दावराव जाबाय थादों डिपार्टमेन्टनि बेलायाव टेट पास जागिरिफोरनि बेलायाव नोंथांनो गोबां मेसेज थांदों जानो हागौ मोजां मोनसे खौरां आंनोबो गोबां माने सेंग्रा सिख्लाफ्रा मेसेज हरगासिनो दङ जे टेटनि साख्रिनि एपइन्टमेन्टआ सप्तासेनि उनाव ओंखारसिगोन टटेल माने
984 जन LP आरो ME स्कुलनि एपइन्टमेन्ट लेटारा ओंखारसिगोन स्क्रुटिनिया अलमोस्ट जोब्बाय सर्ट लिस्ट बानायबाय थादों दायो मेरिट बेसिसाव सर्ट लिस्ट बानायनाय खामानियाबो जोबसिगोन आरो बेनिखायनो जायफोरा टेट क्वालिफाइ जानानै एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि साख्रिया फेब्रुवारि 28 तारिखनि आवगायावनो एपइन्टमेन्ट लेटार सेरिमनियेल डिस्ट्रिबिउसन जागोन टेट मास्टारनि साख्रिया दा बेनि थाखाय सिन्था नांगौ जेबो गैया जायफोरा माने मेरिट बेसिसाव सेलेक्सन जाबाय बिथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ इलेक्शननि आवगाय बिथांमोननो राननाय जागोन फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रिया लिगेल ना इलिगेल बिनि थाखाय मोनसे जाजमेन्ट सोलिगासिनो दङ BTC सरकारनि ल' अफिसारनो बेखौ माने इनकुरि खालामनायनि दायित्व होनाय जाबाय आरोखि दा टेटआथ' ओंखारखासिगोन सप्तासे उनावनो खिन्थु नैबे फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रि माने BCDC सेक्रेटारिनि साखरि दा बियो मोनसे इनकुरि जाबाय थादों जुदि लिगेलब्ला थागोन जुदि इलिगेल होननानै अफिसारफोरा जुदि इनकुरियाव जोंनो रिपर्ट होयोब्ला बेखौ माने टार्मिनेट खालामनानै गोदानै इलेक्सन जोबनायनि उनावनो माने टटेल 1600 पस्टनि थाखाय साख्रिनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन आङो जोंनि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ जेब्ला एडभार्टाइजमेन्ट ओंखारो बिथांमोनखौ एप्लाइ खालामनो थाखाय आं खावलायबाय आरोखि